मा सोमोन्दो जायो? आबौ जायो। मा नाममोन बियो? बुंबाय आरो गथ'आ आं सोंबाय नों माबाफोर खालामना दं नामा? बुस्थुआथ' जानाय टाइम जाबाय फुराबो माबा फैखाजोब्बाय नालाय ओमफ्राय जों सोंबाय मा खालामदों नों माबाफोर खालामदों नामा? बेयाव खालामदों अमुगानो खालामदों होननानै बुंदों आरो गाव। बोरायबाय गावनि फिसौनि फिसौ बेफोरबायदिखौहाय बेबायदि खालामनायखौहाय जिनिसखौ हास'ना होनांगौ घन्टा। जोंथ' मिन्थिया गाव होनदों खेबनै बानायदों होनदों। जों जेबो मिन्थिया माने खिन्थायाखैबो गथ'आ न'आवबो। हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखाबाय नङा होमबा? जोंहा सासे 13 बोसोर बैसोनि माखौहाय हिनजावसा माने 8 थाखोआव फरायनाय हिनजावसाखौहाय बिबौ जानायानो माने जिनाहारि खालामदों। हा दिनै नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव नुनानै आरो बे भिडिअआ गोबां ससियेल मिडियाआव दाख्लैनिफ्राय भाइराल जागासिनो नाथाय आङो भिडिअखौहाय एसे एनै जोंहाबो जिथुनाखि आङो भिडिअ होबाय थाखादोंमोन नङा होमबा? बेफोरबायदि प्रब्लेम थांलाय फैलाय बेबायदि माने खालामनायनि थाखाय आङो भिडिअफोरखौहाय बानायनो मोनाखै। नाथाय लोगोफोर आं बैफोरबायदि भिडिअखौ थांनाय समाव आं जि बानायदोंमोन माबा मोनसे मिस्टेक जानानै आं बैफोरबायदि भिडिअखौ डिलिट खालामजोब्बाय आरो आं मालाब्लाबो बैफोरबायदि भिडिअखौहाय आपल'ड होनाय नंला होननानै आं सानो आरोखि। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बैफोरबायदि बेफोरबायदि भिडिअखौ नायनो गोसो दङब्ला नायनो हागोन, नायनो गोसो गैयाबा आनसाबस्क्राइब आंखौ खालामनानै ब्लक थांनो हागोन आरो नोंथाङा आंखौहाय गाज्रि कमेन्ट दाहर। नोंथाङा नायनो बायोब्ला आनसाबस्क्राइब खालाम, साबस्क्राइब खालामाखै डिसलाइक मारिदो, ब्लक खारदो, जेबो टेनसन गैया, नो प्रब्लेम। अब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै नङा होमबा? नोंथांमोनाथ' बयबो नुखाबाय नङा होमब्ला? अब्ला लोगोफोर नैबे ससे क्लिप भिडिअखौ नायना ला मा बुंदों बै न'खरनि जिनाखि बै गथ'नि बिमा आरो बै गथ'आ मा बुंदों नोंथांमोना बै भिडिअखौ नायना ला। गोबां नुबायबो गोबां नुवाखैबो। नों मा सोमोन्दो जायो? आबौ जायो। मा नाममोन बियो? बज्र। हा? बज्र। बज्र। जों माने बियो मोनानिफ्राय उदै साबाय थाबाय, हरसे उदै साबाय। जों अजानावबो लांबाय, दै जारिना होफैबाय आं बिनि माबाफोर बारफोर नांदों खोमा होननानै। ओमफ्राय हरसे नामायथारा, सानायानो नामायथारा, ओरैबायदि बाब्राबबाय थाबाय बियो। ओमफ्राय जों सोरांसियाव डाक्टारखौ लेंहरबाय। डाक्टारखौ लेंहरनानै खाथिनि फार्मासियारि दं नालाय बेखौ लेंहरबाय। लेंहरनानै होनबाय गथ'खौ जे मा जादों बेन्डिसफोर जादों खोमा होननानै बिजि गंसे सानायनि थुबाय। ओमफ्राय बे सानाय थुनानै मानिया नालाय जों बिजनियाव सन'ग्राफ खालामसै होननानैसो लाबोदोंमोन जोङो। राजेनाव लाबोबाय, राजेना बैसोआ खमथार होननानै राजेना बानायासै। ओमफ्राय जोङो रन्जित बर'नाव लांबाय, बिनाव बिजि गंनै थुबाय। थुनानै रतन रायनाव लांनायावसो सन'ग्राफ खालामनो थिनदोंमोन नालाय बेयाव थांबाय। ओमफ्राय बेयाव बुंबाय आरो गथ'आ आं सोंबाय नों माबाफोर खालामना दं नामा? बुस्थुआथ' जानाय टाइम जाबाय फुराबो माबा फैखाजोब्बाय नालाय ओमफ्राय जों सोंबाय मा खालामदों नों माबाफोर खालामदों नामा? बेयाव खालामदों अमुगानो खालामदों होननानै बुंदों आरो गाव। नामा बज कुमार ब्रह्म। बज कुमार ब्रह्म। बे पमाक्रानि। दा बे खाब्लि बागान ना मा होनो बेयाव थायो। आंबो फुल डिटेल्स मिथिया। लांजाबाय, दा लांजाबाय। मा सोमोन्दो जायो? बे आंनि बिहाव जायो, आंनि बिहावनि फंबायसो। जोंथ' मिन्थिया गाव होनदों खेबनै बानायदों होनदों। जों जेबो मिन्थिया माने खिन्थायाखैबो गथ'आ न'आवबो जेबो खिन्थायाखै। स्कुलाव थाङो बियो 8:30 थाङो, बेलासिनि 3:30 फैयो बे न'आव। जायो लोङो, साइकेल सालायना सानफ्रामबो थाङो फैयो। जेबो प्रब्लेम गैयामोन आरो मानसिया उदैयाबो नुस्राङाखै, बोरै हमनो हागोन जों? जों दायनिगिरिखौ साजा मोननांगोन बेनो आंनिया। आंनि फिसानि जिहेथु लाइफआ बरबाद जाखाबाय। आंना मोनथाया माने बे गावनि लाइफआव जाहाथे गावबो बरबाद जायो, गाव साजाखौ मोनखानांगौ बेनो आरो आंनिया। फरायनाया बे 1st डिभिसन थाङो। सब समाय रल नं 1 थांखायो बियो। क्लास 8आव फरायगासिनोमोन। बियो बैसोआ 13 जादों। आं फिसाजोना रिया ब्रह्म आरो उन्दैया जिया ब्रह्म। बियो रिया ब्रह्म। बे फिसाजोआ रिया ब्रह्म। आंनिया बन्दना ब्रह्म। गामिया पमाक्रा।
अब्ला लोगोफोर दानिया फैदो नोंथांमोनाथ' भिडिअखौहाय नायदोंब्ला नुबाय नायाखैब्ला गैला आरोखि स्किप खालामदोंब्ला अब्ला लोगोफोर आङो दानिया बुंनोसै नङा होमबा माखौ बुंनो बैफोरबायदि मानसिखौहाय मा खालामनांगौ मिथिबायना नोंसोरो मानो टफि गोजाफोरनो हरखो मानो पुलिसनो हरखो बैफोरबायदि मानसिखौ हरनो नाङाथ' गामियावनो एकदम बेखौ अबेबा बेहेर अबेबा माने बिलो बैफोरबायदियाव मा होनो गोदनायाव अन्थाइ खानानै गारसोमनानै नायबाय थानांगौ नङाब्ला बेहेर बारियाव हाब्रु दोलो दोलोआवहाय गोदनासे फबनानै सायाव मै होग्लिनांगौ उल्थां फाल्थां नोंसोरो रोङाथ' बैफोरबायदि खालामनांगौ बैफोरबायदि एथ'ग्राब नेहात मानसिखौहाय एथ'ग्राब गोरलै गथ'खौहाय बैफोरबायदि जिनाहारि खालामनो लाजियाखिसै बैफोरबायदि बोरायखौ मानो हरखो मा मोनखो बे भिडिअ'आवहाय बेनि गथ'नि बिमाया बुंदों जे न्याय नांगौब्ला मानो हरखो पुलिसनो मानो गामियावनो दोल खालामनांगौ बिदिखौहाय हरनो नाङा पुलिसनो हरनानै मा मोनखो मालाय आराम मालाय संनाय सिन्था गैया भाबना गैया सबायजों दालिजों ज्रोम जाहैगासिनो जेल सिङाव बेबायदिखौ जेलाव हरना मा मोननो गामियावनो सेला खालामखानांगौ अब्लासो जायो अब्लासो गियो बैखौ बै खालामजानायखौ नुनानै बै बेलेग गुबुनफ्राबो माने बैफोरबायदिखौ खालामनो गोसोआव फैयाबा खालामनो साना बेखायनो बैफोरबायदिखौ जेलाव हरनानै जेबो लाब गैया बैफोरबायदिखौ एकदम संख्रि होनानै मै होखानांगौ गामियावनो पुलिसफोरनो खबरखौनो हरनो नाङा दरखारनिखौ गैया आरो अबेबा मोनसे आफादनोबो गथायनो दरखार गैया बिदिखौहाय गोरोन्थिया नोंसिनि आरो मा होनो बेराफारसे गावनि फिसाजोआ मा जादों मा जायाखै बेखौबो नोंथांमोना एसे थाल लानांगौब्रा माबोरैथो एकदम माबायाव बेफोरबायदि जेन'बा बुंदों नोंथांमोना नङाबा नुखाबाय नङा होमबा माने खननै खालामदोंनो ओमफ्रायहाय मा होनगोनहाय बे जेब्ला माने गोरबोनिफ्राय जोनोम जानो ना माबा एकदम जा टाइम जाबाय बेयावसो मोनथिदों बा मादों आरे बाबा गोरबोआव थायोब्ला मा होनो उदैखौथ' एसे गिदिर नुयोदां माथो नङा होमबा होमब्ला बैसोरनि न'खरनि बिमा बिफायालाय माथो बेफोरखौ नुवाखिसै ना मामोन आं खोथाखौनो बुजिनो मोनासै नोंथांमोना सोरबाफोर बुजिदोंब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थाहरदो बै बोरायखौ जोंफोर मोननांगौ रायजोफोर जोंफोर मोनोब्ला बुस्थु जिनिसखौनो एकदम खाथियां खालामनांगौ बिदिफोरबायदिखौ एकदम माबानि फाख्रानि माबा आजिराना लानाय होननानैबो जोङो मिथिनो मोन्दों ससियेल मिडियाआव नङा होमबा बिराद गुन्दा मानसि आरोखि एकदम बोरायबाय गावनि फिसौ बेफोरबायदिखौहाय बेबायदि खालामनायखौहाय जिनिसखौ हास'ना होनांगौ घन्टा नंगौना नङा रायजोफोर नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो जेन बैफोरबायदि सोरबाफोर सानबावनाय बा गोसोआव जानानै दङब्ला बैफोरबायदिखौहाय एकदम दोखो होखानांगौ लोगोफोर नङा होमबा अब्ला लोगोफोर भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामदो आरो नोंथांमोना मोजां मोनाब्ला आनसाबस्क्राइब खालामनानै थां आरो आंनि बे बुंनाय रावफोरखौहाय नोंथांमोना मोजां मोनदोंबा भिडिअखौ साबस्क्राइब खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालाम भिडिअखौ शेयार खालाम लाइक कमेन्ट एभरिथिं इउ आर चइस थैंक यू सो मच फॉर वाचिंग माय भिडिअ लव यू ऑल बाय बाय